नोंथांमोनहाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबायानो जोबजासिम नाय थ' दिनैनि रस भिडिअआ जोबोद धामाका जागोन आरोना जोबजासिम नायाबा इन्टारेस्ट मोननाय नङा बिनिखायनो बुंदो जोबजासिम नायब्लानो जाबाय थ' बांद्राय बुखोबाय थाला बे डिसक्लेमारखौ लागायनोसै बुंनो थाङोब्ला हिनजावनि हौवानि जेबो फाराग गैया हौवाफ्रालाय माथो हिनजावफोरनि ड्रेस दुदुखौ लानानै माथो भिडिअ खालामो हिनजावफोरनि ड्रेसखौ गाननानै आइ हे बाजै दुदुखौलाय बोरै लानो हायो नोंसोरनि दुदुखौ लानो हागोन आरो लाना फैनो हागोन दुदुखौ हिनजावफ्राबोथ' हौवाफोरनि फान्थावखौ लानानै भिडिअ खालामनो मोन्थाय दङ ना जोंनि बे गिदिर गोलाव फान्थावखौलाय बोरै लांनो हागोनलै बाजै ओमफ्राय मा फाराग दं हौवाफोरनावबो सिङाव खोमोन दं हिनजावफोरनावबो सिङाव खोमोन दं फाखोन आंनाव गैया खोमा बाजै खोमोन इसेल'सो दोङो बाजैनाव दङ खोमा माखासे जानानै फाखोनावबो खोमोन दं हौवानावबो हिनजावनावबो एखेसो बुंनो थाङोब्ला एखे नङालै बाजै नोंसोरा जाबाय फिथा जोंना जाबाय फान्थावसो थास' बिबारखौ नायदो ना जोगोनारखौ नायदोलै हमको तो ये चाहिए नोंथांमोनाथ' बे थास' बिबारनि भिडिअखौ नुबायानो नुना मा जानो बिनिथ' धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना थ' बिदिब्ला नायना लादो बे मा बुंखो दुदुआवलाय मा गोसोम नांखोनो नै बेखौबो नायबानो जाबाय धामाका कमेन्ट बे मा बुंखो सिलाखौ नुखायो मानसिखौनो नै आरोबाव धामाका कमेन्ट बे मा बुंखो भाइरेल जानानै साबसिन नुदों जारौ सना नै आच्छा नै बेखौबो नायबानो जाबाय धामाका कमेन्ट बे मा बुंखो निग्रु नागिरदो नोंबो नै बे निग्रुजों थाफानाय हिन्जावनि माने भिडिअ दिन्थिनि नोंथांमोननो रिल्स भिडिअ बे रिल्स भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय आरोना थ' बिदिब्ला नायना लाग्रोदो नोंथांमोनहाथ' बे रिल्स भिडिअखौ नुबायानो नुना मा जानो बिनिथ' धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना थ' बिदिब्ला नोंथांमोना नायना लादो बे मा बुंखो निग्रुनि जानानै निग्रुखौ मानो लाफायानो अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज नै बेखौबो नायबानो जाबाय धामाका कमेन्ट बे मा बुंखो निग्रुना डेन्जार भल्टेज नामा मोखाङा बुथेलायबाय माथो नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो निग्रुजों हमजा अबस्था गैला माथो नै बेखौबो नायबानो जाबाय धामाका कमेन्ट बे मा बुंखो गोसोम फान्थाव जाग्रा नै आच्छा नै धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो खुगाफोरानो गुवार जाला जोब्बाय माथो नै बेखौबो नायबानो जाबाय धामाका कमेन्ट बे मा बुंखो सोर लाबावगोन खालाय जाबाय जि नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो बेसे गिदिर निग्रुना माला नै इसकी गारंटी मैं नहीं दे सकता बेनोमोन आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुखाबायानो आरो बे कमेन्टफोरखौ दिन्थिबाय नोंथांमोननो जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना थ' रावखौबो नायनो बानायनाय आं बे भिडिअखौ खालामाखै जास्ट फानि जास्ट कमेडि खालामदो कन्टेन्टआनो बेनोखा नालाय थ' जास्ट ओरैनो फानि खालामदो आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट रस भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय